फैदों दिनै मेट्रिक आनजादनि जेनेरेल साइन्स 2022 मायथाइनि MCQ खौ जोङो फोरमान खालामनो नागिरदों। गिबि सोंथि आं बांद्राय फरायबाय थाला नङाबा समा थांगोन। नोंथांमोना बे नुखादोंखा सोंथिखौ माने गाहायनि बबे धातु सानजानि बिदिन्थि नङा बेलाय आं होखानाय दंखायो रेडसिनजों एलुमिनियाम नङा होमबा एल डि नाम्बार आरो बिथिं 1 नाम्बारनि 2 मा सि नाम्बार मोजाङै नायना ला आरो 1 नाम्बारनि 3 नाम्बार नङा कुइसनखौ मोजाङै नायना ला बेलाय आं बांद्राय बुंबाय थाला बि बेनि एन्सारा बि आरो 4 नाम्बारनि सोंथिखौ नायना ला नोंसोरो मोजाङै 4 नाम्बारनिया बे सि नाम्बार remains the same at all times नङा होमबा आरो बेनि उनाव 5 नाम्बारनिया जाबाय भल्टमिटार सोंथिखौ मोजाङै नायना ला नोंसोरो लोगोसे 1 नाम्बारनि 6 नाम्बारनिया बार शक्ति wind energy ए नाम्बार आरो 1 नाम्बारनि 7 नाम्बारनिया क्ल'र'फ्लुर'कार्बन आरो 8 नाम्बारनिया जाबाय ग्रास गड एन्ड हिउमेन माने गांसो बोरमा आरो मानसि बि नाम्बार बेनि राइट एन्सारा आरो बेनि एन्सारा जाबाय 9 नाम्बारनिया सि नाम्बार होखानाय दंखायोगा मानो होनबा सिलियारि गहेननो आरो बेनि उनाव 10 नाम्बारनिया जाबाय बि नाम्बार 1D बे जाबाय थार 100% सैथो बिसोर आं दाजा माने एन्सार होदों आरो बे 2 नाम्बारनि 1निया माने खरलेब आयनाया सोमजिहोनाय सायखङा माने रियेल एन्ड डिमिनिश नङा होमबा थार आरो दुयनाय बेबो नंगौ रियेल एन्ड इनभार्स माने थार आरो देरनाय बेबो नंगौ आरो पार्शियेल एन्ड इनभार्स माने थार नङि आरो देरनाय बेबो नंगौ बे मोनथामनि बिथोराव जुदि नोङो मोनथामाव नंगौ जुदि नों मेट्रिक आनजाद होदोंब्ला मोनथामनि बिथोराव मोनसे होदोंब्ला माने बे कारेक्ट एन्सार जागोन माने ए होदोंबाबो जागोन बि होदोंबाबो जागोन सि होदोंब्लाबो जागोन डिनि अनगायै आरो 2 नाम्बारनि 2आ 2 × 10⁸ मिटार पार सेकेन्ड नङा होमबा एन बेनो मा बेनो 3 नाम्बारनिया मा दङ जोंनिया मा दङ जिबख्रि रन्दैयाव नङा होमबा नायना ला सोंथिखौ मोजां नायना ला आरो 4 नाम्बारनिया मा दङ बेनि सि नाम्बार नङा होमबा सि नाम्बार ATP बेनि बे 5 नाम्बारनिया मा दङ साइनेप्सन नङा होमबा साइनेप्स बेनि उनाव 6 नाम्बारनिया मा दङ जोंना साइटोकाइनिन नङा होमबा सि नाम्बारनिया 6 नाम्बारनिया डि नाम्बार साइटोकाइनिन बेनि उनाव 7 नाम्बारनिया सोंथिखौ नायना ला बेनि ए नाम्बार नङा होमबा फिन उजिनाय रिजेनेरेसन माने ए नाम्बार आरो बेनो खावनाय बिखान्थि जाथाया जायो एमोबिया नङा होमबा एमोबिया आरो बेयाव एसे कनफिउस दङ माने बे अल अफ दिसबो जानो हागौ दे बेबो बेखौ होबाबो माने खायसे सोरबा होनो हागौ खिन्थु बेनि माबाया बे एमोबिया कारेक्टसिन तथाय माने पेरामेसियाम आव बा प्लेनेरिया बेफोरबो माने गासैबो होनानै फरायनानै आं मोननाय बायदिबा माने अल अफ दिसआबो जायोमोन खिन्थु एमोबिया बे खातांखारामोन सैथो जानाया बेनि उनाव एन एग्जाम्पल अफ नङा होमबा महरसे अंगनि मोनसे बिदिन्थिया जादों माने सि नाम्बार नङा होमबा फारौनि गां आरो मानसिनि आखाइ नङा सि नाम्बारनि बे आरो 10 नाम्बार
10 नम्बरनि B नम्बर XY आरो बिनि मा 3 नम्बरनि 1 नम्बर ना मा नारसेबनाय मिथिंगायारि गेसनि गाहाय थाफादेर हाइड्र'कार्बनआ जाबाय मिथेन नङा मिथेन CH4 मिथेन नङा आरो बे माने 2 नम्बरना जाबाय माने गाहायनि फिनजाथायनि फिनजाथा मुवा X आ जाबाय नङा Fe3O4S बेनि माने निकेल आरो क्रमियामखौ सोरजों गलायदेरोब्ला जों मोनसे गलायथारथो मोनो जायनि मुङा जाबाय नाइक्रम नङा नाइक्रम अब्लिक स्टेनलेस स्टिल माने नाइक्रम होब्लाबो जागोन माने स्टेनलेस स्टिल होब्लाबो जागोन माने बे मोननै भितर मोनसे होबानो जागोन आरो बिनिनो मा दं बेयाव माने सोरां बिजिरख' दानायआ जादों मोनसे बिखान्थि जायनि जोहै खायसे जिबिफोरा बिसोरनि कार्बन आरो सक्तिनि गोनांथिखौनो आबुं खालामो आरो बेफोरखौ सक्तिनि दोनथुमनाय महराव सोलायो माने सोरां बिजिरख' दानाय बेनि एन्सारा बे लांदां जायगा सुबुं माने बेनि मादाव बेयाव माने लांदां जायगा दंमोन बे मोनसेबो जाबाय बारसे बिबारनि आजाय अंग जेराव आजाय जिबख्रिफोर थायो नङा होमबा हायना गुन्द्रा आरो माने गोरोबख' नङा गोरबोख' हायना गुन्द्रा आरो गोरबोख' आरो 6 नम्बरना जाबाय बेनो माने मोनसे सुफुंफिननाय जुन्थि आदबा हर्मोनफोरनि जाथायखौ सामलायो नङा बे हर्मोन बेनि आबुं जायगा सुफुंनि एन्सार जाबाय बेनि माने गारिनि उनफारसे नायनो खंसा आयना बाहायनाय जायो नङा बेलाय बेनिनो माने मोब्लिब जेनेरेटरा दाजेमारि सक्तिखौ मोब्लिब सक्तिसिम सोलायो नङा बेयाव आबुं लांदां जायगा मोननै होदोंमोन बे मोननै फार्स्टनि जाबाय दाजेमारि मोननै जाबाय मोब्लिब बेनिनो माने 9 नम्बरा जामु जिनजिरिनि थामथि थोरफोआ जाबाय नैथि बाहायग्राखौनो मानो मोजां बेदर जाग्रा नङा होमबा अब्लिक होदो दे नों बेदर जाग्राबो मार्क मोनगोन आरो नैथि बाहायग्रा होनबाबो नोंहा मार्क मोनगोन नङा होमबा बिनिनो माने खम सक्ति अक्सिजेननि थाथायाव मुवाखौ सावोब्ला मा मोनो CO नङा होमबा गेस सोमजियो बिनिनो मा होदों बेवहाय 4 नम्बरनि आयाव नङा बेनि खमसिना माने नि मादाव बबेनि सांग्रांथिया बयनिख्रुइ खम नङा मेगनेसियामनि बेनि बांद्राय बुंबाय थाला माबाखौ आरो बेखौ आं बांद्राय माने सोंथिखौ बुंला बेनि एन्सारा जाबाय लिरना ला नोंसोरो मानो CaSO4 हाफ H2O सोंथिखौ नायना ला आरो बेनोबो माने थार्मिक फिनजाथायखौ लिर नङा होमबा बेलाय Fe2O3 प्लास Al 2SFe प्लास Al2O3 प्लास O नङा होमबा मोजां नायना ला नोंसोरो बेनो सडियाम धातुआव गुसु दैजों गोख्रोङै फिनजाथाय जानायनि जाउनाव मोनसे जुनिया रोखोमनि गेस सोमजियो जायनि फिथाइ महरै हरखाबनो अर जोंखाङो बे जुनिया गेसखौनो सिनायथि खालाम माने हाइड्रजेननि H2 नङा हाइड्रजेन नांगौ दे हाइड्रजेन बेनो मा नांगौ बेवहाय मोब्लिब चार्जनि एसासान गुदि लिर कुलम नङा कुलम बेखौ मिथिखायो सोबानो बयबोआनो चुम्बक गिदिंनायनि जोहै सोंखन्थायाव मोब्लिब दाहार सोमजिहोनायखौ सोर गिबि दिहुनदोंमोन माइकेल फाराडे नङा माइकेल फाराडे आरो जिबारि गेसआ मिथेननि
जाफ्राम मान जौखोन्दोआ बेसेबां नाङो 75%। मानदो सोरबा सासे सुबुङा जुदि आयडिननि आंखाल जानाय जामु जायो अब्ला मा जानो हागौ? बे माने गोदोनायाव गोलोन्दै जानो हागौ नङाबा गोदोना बुगाहोनाया देरनाया थाइरक्सिन हर्मन दानो आयडिननि गोनां नङाबा आरो बिनो मा जायो उन्दै समाव